बे समाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि जे दोलोथि एबा खौसेथिखौ लानानै बे समाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव माहारियारि आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादा फिन आरोबाव जे मोननै राजखान्थि हान्जा एबा ओनसोलारि राजखान्थि हान्जाखौ खौसेथि जानायनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे माहारियारि आफादफोर बे आफादा गावनि बा हारिनि थाखाय बा हारिनि स्वार्थनि थाखाय बाथ्रा बुंगोन एबा सोद्रोमथिखौ लाखिनानै खावलायगोन आरो बे खावलायनायखौ लानानै जे बिथां हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खावलायनायखौ मान होनानै बिथाङा बेसेबां गनायनानै सावरायनो थाखाय ओंखारगोन बेखौ जोङो नेनांगोन। नाथाय बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेब्लाबो बे सावरायनायाव पजिटिभ आरो जेब्लाबो जों सावरायनो थाखाय थियारि होनानै गेबें बाथ्रा बुंदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। नाथाय हाग्रामा बे हाग्रामा महिलारिखौ जे बिथाङा बुंथिदों जे बे हाग्रामा महिलारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हांख्रायनाय एबा खावलायनायखौ बिथाङा बेसेबां गनायगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन। नाथाय बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेब्लाबो थियारि होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। হাগ্ৰামাৰ কোনোদিন বেয়া দিন অহাই নাছিলে। 17 বছৰ শাসন কৰিলে ক'ত বেয়া দিন আহিছে? বেয়াটো আমাৰে আহি আছিল। তেওঁ তেতিয়া আমাক কোনো সহানুভূতিৰে চোৱা নাই, আমাৰ প্ৰতি ভাল দৃষ্টিৰেও চোৱা নাই। তেওঁ আমাক সহায় কৰিবলৈও চেষ্টা কৰা নাই, কাৰণ যিটো বিটিআৰ চুক্তি হৈছিলে তাতে হাগ্ৰামাৰ সহায় বিচাৰিছিল, হাগ্ৰামাই নকৰিলে। হাগ্ৰামাৰ বেয়া দিন অহা নাই কোনোদিন। 17 বছৰ শাসন কৰি এটা এৰিয়াটো এই দলটো কেনেকৈ ক'ত মানে বেয়া দিন আহিছে? ভাল দিনে আহিছে। বেয়া দিন আমাৰে আছিলে, আমি যুঁজি আছিলোঁ। আজিও আমাৰ ভাল দিন বুলি নকওঁ, আমি ষ্ট্ৰাগল কৰি আছোঁ। মিত্ৰতা হ'বনে নহয় এতিয়া? মিত্ৰতা হ'বনে নহয়? কাৰণ মিত্ৰতা কাৰ লগত? এইটোতো মই কৈছোঁৱেই নহয়, এতিয়ালৈকে দুটা দলৰ মাজত আলোচনা এতিয়ালৈকে অহা নাই। এটা আপচুৱে এটা আপিল দিছে, আপিলটো হাগ্ৰামাই কেনেকৈ ৱাৰি জনায় আৰু আমাৰ কাৰণে সকলো দিশত আলোচনা কৰিবৰ কাৰণে খোলা।